फैनि र' आङो दसे हनै सान्दाबो जौथारबाय दा माला मोनहैबावो र' आङो बिरिखौनो थसे सोबनानै लाग्रोदिनि बिरियासो फैगोन ना फैदिया नायनि र' बोरो नै फैदों र' दिस्लायासो दंना गैया बहा थाखो नै दङ दिस्लायाबो सोबनानै लाग्रोदिनि आङो है है सोलाबाय थाया आङो आथुरफ्राव दा सोबसिगोन आङो सोना लानोसै आङो है सोना लाबाय आङो हनै सानाबो जौथारबाय थांसै आं माबारै दा फिसौफ्राबो आबै मेथाइ लाबोदोंना आबै मेथाइ लाबोदोंना होननानै बिगोन लाङा आं रावनोबो मेथाइ सेथाइ आंहा मा फैसा गैया बुरै मानसि लोमजाबा साजाबा सोर नायनो है लाङा आं रावनोबो थांना फैनोसै आं सिङासो सालायलांबाय हाला बुरै मानसि बेसे थाबायबावनो थांलां थांफिनसै आं न'आव थांला ग्राहकानो गैया जेरावबो नै लाफै आइफोर आफाफोर फिसौफोर दाम खम खमावनो होदों आङो नै बे जिंखा बहल आलु नै बेफोरखौ लाफै है रावबो बाया फानलाबाय थाला आंनियाव टाइम पासनो लांफिननोसै आं लोखि बाजाराव फानहैनोसै आं दसे मानसिफ्रानो बायला जाया जोंनिखौ दाना मालाय आथिखालनि मानसिफ्रा बै मुलि होनानै गेदेर जानाय फिथाइ सामथाइफोरखौसो जायो उनावसो मिथिगोन र' बिसोरो बेमार जाबा दाथ' मिथिया सिं सानायखायनो लांनो बादोंमोन आङो बिराद सिं साथारदों बोरै थांबावनो आं दा बुरैनायखायनो बारा जाबाय सिं सानायाबो माइरं गैया नै दा माजों बायबावनांगौ फाननोबो हायाखै मोनसेबो फानहैनोसै आं एबार लोखि बाजाराव है इयावबो मानसियानो गैथारा थेवबो सानैसो दं फाननो र' आं इसोरनोनो नै लाफै दासो खानानै लाबोनाय मोजां फिथाइ सामथाइ जोगोनार बिजौ थास' आथिं बायदिसिना दं नै बहल दं नै आलुबो दं थास' बिबार दं लाफै दाम खम होगोन दे आङो नै बेयो मोननैजों थाइथाम होबानो जागोन नायबायल' थायो बायाबो नै बेखौ लाफै नै बे मोनथामजों 10 थाखा होबानो जागोन दे बेखौ मोनथामजों 10 थाखा होदो हरनोसै आङो नैखौ नैयो थाइथामल' मुथासेयाव नैयो नै लाफै नैबे आरो मोनबाजों 10 थाखा होबानो जासिगोन नैबो बिराद मोजांथार आंबो जाबाय थायो बेखौनो गोदै मोनजायो माथो नै बियो नो 10 थाखाल' हरदो जागोन दे 20 थाखायाव फानोमोन आं बेखौ बुरि itu gimana बुरि itu gimana 10 थाखा दे फाननो हाबाय र' एबार माइरं सेरसेनि मोनबाय नै माइरं सेरसेनि मोनबाय र' नै लाफै मोजांथार दानि फुङावसो खानायथाय बायला बालांसैलां बायनोबो हाया हनै माथो गोलैजोब्बाय आंनिबाथाय बिदिनो आथुरबाथाय जाथारा गालांनो हाया एसे खस्थ' खानाय माइरं दैरं गैयि मानसि ओंखामखौ एसे संनानै मैगंफोरखौनो बुरजा संनानै जानांगौ आंहा गालांनो हाया मोनसेबो लांफिनजोबगोन आङो एबार मोजां बानांसिगोन जाबाय र' एबार थांनोसै आङो बेजोंनो बे फानसे फाननो हानायजोंनो माइरं लांनोसै आङो नै हाबाय फाननो थांनोसै आं एबार गथ'फोराबो दा मेथाइ बिगोन फैसा गैयिफ्राव लांलाबाय थाला आङो
हाला थैद दिसताब दख'ना बुलायबाय थायो थै ओइ कुम्भकर्णनि जात उन्दुबाय थानोसै नोङो र' नोंखौ दानो नोंनि खोमायाव दै गुदुं लुनानै हैगोन आङो उन्दुबाय थानो मोजां मोनदोंना नोङो र' खम मोजां मोनदों बियो उन्दुबाय थानो अखानायजों नोङो खामानि दामानियावथ' उदायला फैसा थाखा खामायनायावथ' गैखाला बेबायदि उन्दुबाय थानोसै नोङो र' नोंखौ आं माइरं जावग्रोनि माइरं जावखांनानै ब्लद होनोसै आंबो आंहाबो दंखायो सासे गुबुन सेंग्रा मोजां मोननाय नायल' नोङो र' खामफ्लाय थिखांग्रोनि आं खामफ्लाय थिखांखांनानै ब्लद थांनोसै आङो थाबाय थाला आङो नै आं फैबायानो नोंजों आं थाबाय थाया आंहा गुबुन हौवा दंखायो आंबो खारनोसै था बैयाव दंखायो आंहा था नोंहा